सिनि गोजोननाय नोंथांमोननो जासिहरबाय। ओमफ्राय नै आङो माने बिबार बागाननि गेजेराव जिरायनानै दं आरोखि लोगोफोर। ओमफ्राय माथो खालामनो न'आव थानानैबो जेबो खामानि गैया। ओमफ्राय ओरैनो थालाबाय थायो आरोखि। ओमफ्राय माने भिडिअ खालामनो गोसो। ओमफ्राय भिडिअखौबो रावबो नाया। ओमफ्राय चेनेलखौबो रावबो साबस्क्राइब खालामा। ओमफ्राय जा गाबनोसो ओंखारो टेनसन जायो लोगोफोर। माने सिगाङावबो चेनेला आंना ओरैनो माने बरबाद जाखाबाय। ओमफ्राय दानि चेनेलाबो साबस्क्राइबारानो गैया। ओमफ्राय आंनि भिडिअखौ नाया। लोगोफोर आसा खालामो नोंथांमोन गासैबो मोजां। ओमफ्राय मोजाङैनो थाबाय थागोन इसोरनि अननायाव। इसोरनाव आर'ज खालामगोन आङो लोगोफोर नोंसोरनि थाखाय माने गासैबो मोजाङै थानांगौ। गासैबो मोजाङै थाज्लायनानै अनलायनानै गोरोबनानै थानांगौ। हेफाजाब मदद होज्लायनांगौ गावजों गाव। रावजोंबो सुथ्रु दाजा, रावजोंबो दानांज्लाय, रावखौबो गाज्रि बाथ्राफोरजों दाराय। नोंखौ रायब्लाबो नोङो रायफिननो नाङा लोगो। ओमफ्राय मालाया जेखि बुङा आरोखि ना। मालाया जेखि बुङा माने जोंखौ बुंदों माने नोंखौ सावहोग्रानो बोर होफिननोसो दिनै जोंखौ थिनदों आरोखि। जायहा दिनै जोंखौ रायो बा जोंनि माने नोङो जेबो बुंफिननो नाङा। नोंहा बोरसो मोनगोन। नों गुबुनजों रायज्लायोबा, गुबुनजों बखिजायोब्ला, गुबुनजों बाहायजायोब्ला नोंहा बोरसो मोनगोन आरो इसोरनिफ्राय। लोगोफोर माने जोंहा गोबां थाखोमानाय बिसयफोर दङ जोङो मिथिजोबनो हाया। ओमफ्राय मानसि जानानै जोङो सैज' खालामनो हानाय जोंनाव गियानबो थाया। जोङो समाव नांलायफ्लाङो सोरजोंबा, सोरखौबा रायफ्लाङो, सोरखौबा दुखु मोनफ्लाङो, सोरखौबा बोराबफ्लाङो ना। जोङो मानसि नालाय। ओमफ्राय अब्लाबो आङो नोंथांमोनखौ खावलायो आरोखि जोङो बयजोंबो गोरोबनानै थानो नाजानांगौ। ओमफ्राय कन्ट्रल होननाय जिनिसा माने जोंनियाव थानांगौ आरोखि। माने सैज' खालामनो हानाय माने गियाना जोंनियाव थानांगौ होननानै बुंदों। आंबा फिसाइजों नांलायफ्लाङो फिसाइजों नांलायफ्लाङो माने आंखौ दाय गैयागारा रायब्ला खिन्थु आंबो दुखु मोनो आरोखि। माने जानला मोनला रायलाबाय थाबा, बुंलाबाय थाबा, बखिलाबाय थाबा माने आंबो दुखु मोनो आरोखि। गाबनोबो ओंखारो, सिरि सिरि गाबफ्लाङोबो आरोखि आङो माने माथो खालामनो। दुखु सुखुनि गेजेरजोंब्लाबो जोङो न'खर संसार जालांनांगौ। समाव संख्रि बानलुनिबो दावराव दावसि जाया नङा जाखायो बयनिबो गेजेराव। धोनिफोरनावबो जायो, गोरिबफोरनावबो जायो आरोखि बेबायदि संख्रि बानलुनि दावरावआ जाखायो। जाया नङा जाखायो। गथ' गथायखौ लानानैबो जायो दावराव दावसिया। जोंना मा मिथिगौ दा? जै फिसाया लोमजाबाय, फिसाया गुजुबाय माने रायजाखागोन आरोखि नोङो मा मा जाहोदों खेल लाया होननानै। आसा खालामो नोंथांमोनहाबो माने गावनि न'खरावनो थानानै गावनि फिसायफोरजों, गावनि बिहाव बिखुनजोजों, गावनि बिदा फंबाय बिबोनांफोरजों माने बेवाइफोरजों, बिजावजालिफोरजों माने मिलायनानै अनलायनानै थागोन होननानै आसा खालामो आरोखि आङो नोंथांमोन गासैखौबो। जोङो रागा खर जानो नाङा, थिउरिया जानो नाङा, नांलायलाबायग्रा जानो नाङा, मालायखौ रायखोमाग्रा जानो नाङा आरोखि लोगोफोर। आङो बेखौनो हास्थायो। माने आं गाज्रि ना मोजां मिथिया खिन्थु आं मालायखौ जा मोजां जाजानो लुबैयोना। मालायखौ गाज्रि जाजानो बाथारो आङो। माने आं गाज्रि ना मा मिथिया आरोखि आंखौ माथो मिथिनो। मालायासो नुयो नोंनि मेगननि मोख्रिखौ मालायासो नुयो होननानै बुंदों ना लोगोफोर। नोंसोर आंखौ सिनायगोन ना सिनायाखै? मोजां ना गाज्रि? नोंनि महर गन्थं मोखांखौथ' नायबाय दे, गोसोखौ ना, गोसोखौसो नायनांगौ, केरेक्टार्सखौ नायनांगौ। फिसाइफ्रा बिसिफोरखौ अननांगौनो मिथिगौ दा। ओमफ्राय हिन्जावफ्राबो फिसाइफोरनि खोथाखौ मानिनांगौनो मिथिबाय दा। फिसाइफोरनि खोथा मानिनांगौ, फिसाइनि सिङाव गंनांगौ होननानै बुंदों जों हिन्जावफोरखौहाय। माने जों माने होनदों हिन्जावफ्रानो लायनो न'खरनि खुन्थिया। हिन्जावफोरनि आखाइयावनो थायोनो न'खर जौगानाय आरो गोग्लैनाया लोगोफोर। माने जों हिन्जावफोरनि आखाइ मुथियावनो दङनो जोंनि न'खरखौ लुखांनाय, फोजौनाया। माने जों हिन्जावफोर थिगबा खिन्थु जोंनि न'खरा थिग जागोन आरोखि, रायजो जानायफ्रा। ओमफ्राय फिसाइया गाज्रिब्लाबो नों थिगब्ला माने फिसाइयाबो मोजां जाफानो गोनां जायो होननानै बुंदों। दा जों हिन्जावफोरानो न'खरनि खुन्थिया बा न'खरनि आयना होननानै बुंदों। न'खरनि आयना होननानै बुंदों जों हिन्जावफोरखौ। बेनिखायनो जों हिन्जावफोरा थिग जायोब्ला न'खरखौ खांनो बा फोजौनो गोरलै जायो होननानै बुंदों आरोखि। आसा खालामो गासैबो
गासैबो बिमाफोर गासैबो हाबा जानाय हिनजावफोर नोंसोरो गाव गावनि न'खराव थानानै गाव गावनि न'खरावनो मोजाङै गावनि न'खरखौ फोजौगोन आरो न'खर खांनायाव सहाय मदद खालामगोन न'खर जौगानायाव माने हेफाजाब होनो हागोन आरोखि जों हिनजावफोरनाथ' खामानिया बांसिनखा ना माने मा होनो फुंनिफ्रायनो लानानै साननानै नायबानो जायो हौवाफोरना मा माने बिदिनो माबा मोनसे बाहेरायाव खामानि मावनांगौब्ला माबा मोनसे फिसा फिसौ खामानि मावनांगौब्ला थांबाय मावबाय बिदिनो थाखा फैसा खामायनाया हौवाफोरनि आरोखि ओमफ्राय हिनजावफ्राबो खामायोथ' फैसाखौ ना हिनजावफ्राबो बिराद खामायोथ' फैसाखौ हिनजावफ्राबो मेरला बिजनेस खालामनानै न'खर खांग्राफोर दङ मिथिगौ